रायजोफोर फिन खेबसे बयखौबो बरायग्रोनानै लानाय जाबाय चेनेलावहाय। तो गोदान मोनसे भिडिअ लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावलायबाय। जायफोरा मोजां मोनो नायलांनो हागोन। लोगोफोर बिदिब्ला जागायलांदिनि। जागायनायनि सिगां आङो एसे क्लिप्सखौ लागायनानै होग्रोनि आरोना। खारजि फाग्लाया मा गाइखेर बायनो हायिनि दावराव जागासिनो दं। सोरहाबा गाइखेर बायनो हायाखै? मा गाइखेर? मानि गाइखेर? हांसोनि ना दाउनि? जावलिया पस्ट होबाय थायो। बे जन खारजिया मा जादों? मा गरम? हा? हामबायसै। रागा जोंखादों नै मादा गोसोमा दिनै। जन खारजि आइ लाभ इउ। गाइखेर बायनो फैसा गैयैखौ ससियेल मिडियायाव लिरग्रा तो आइजोफोरा मा बुंखो बा सासे आइजोआ मा बुंखो ना गोसथोखौसो जोंहा एक्टर जन खारजि बिथांखौहाय ना एसे फानिसो खालामखो ना इन्जयसो खालामखो ना मोजां मोनखोसो ना गोसथो फिन खेबसे फैफिनबावदिनि टपिकआवहाय। तो जोङो खोनानो मोनखाबाय हांसोनि गाइखेरसो ना मानि गाइखेरसो ना जन एक्टरखौसो गोसथोखो ना। आङो बांद्राय बुंबाय थानो सानासै। आइजोआहाय मोजाङैनो बुंलांखाबाय। तो मिथिखागौ मा जागासिनो ना। बबेनिफ्राय बबेयाव थाङो ससियेल मिडियायाव जोङो पार्सनेल बाथ्राखौ माब्लाबाबो शेयार खालामजाखाया। तो मोनसे नङा मोनसे समाव बायदिसिना जाहैखायो आरोना। जोंनियावहाय बांसिन कन्ट्रभार्सि जायो। बेबायदिनो गावजों गाव दावराव खालामज्लायबाय थाखायो बांसिन जों नुनो मोनो ना। मालायफोरनियाव दस्राफोर जाथिनियाव एसे खमबो जानो हागौ, नाथाय जोंनियाव बांसिन जायो आरो मा बुंबावनो दा। आरो भाइरेल टपिकफोरखौनो जमखायोना। ओरैबा ओरै ना। सोरबा एसे गोजौआव थांबाथाय बेखौ होख्लायलायबाय, सोरबा एसे गोजौआव थांबाथाय बेखौ होख्लायलायबाय। मा जादों आङो दा बेखौ मिथिया। जायखिजाया कन्ट्रभार्सियाथ' सोलिगासिनोखा। तो मा बुंबावनो ना। आइजोआबो एसे मोजाङैनो बुंलांखाबाय। तो गोसथोखोसो ना मासथोखो मिथिला आरो। क्लिप्सखौ नुखाबाय नोंथांमोनाहाय। आङो बारा गोलाव खालामबाय थाखाला आरो ससियेल मिडियायाव मिथिखा माब्लाबाबो ना गावनि खुद सिंनि पार्सनेल बाथ्राफोरखौ बारा शेयार खालामनो नाङा आरो नङाबा सानसे समावहाय बिराद बिपद जाहैयो। तो बेनो सोलोंनो गोनाङा, बेलेग बिखेक जेबो गैया आरोना। लोगोफोर बारा गोलाव खालामनो सानाखै आङो, सोरनिबा पार्सनेलनि सिङावबो हाबहैनो सानाखै आरोना। भाइरेलाथ' जागासिनो, नुगासिनो आरो मिथिगासिनोखा। तो लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आपडेट्सफोर मोनोब्ला लानानै फैगोन। बांद्राय गोलाव खालामा। दिनैनि भिडिअ बेसेखिनियानो। गोजोन्थों। बाय। खारजि फाग्लाया मा गाइखेर बायनो हायिनि दावराव जागासिनो दं। सोरहाबा गाइखेर बायनो हायाखै? मा गाइखेर? मानि गाइखेर? हांसोनि ना दाउनि? जावलिया पस्ट होबाय थायो। बे जन खारजिया मा जादों? मा गरम? हा? हामबायसै। रागा जोंखादों नै मादा गोसोमा दिनै। जन खारजि आइ लाभ इउ।